गिदिर रेल जाब्रबथायनि गाहाय जाहोनखौ जोबथायाव दिहुननो हाबाय। गंथाम रेलगारिनि गेजेराव बोरै सौग्रावामोन? सोरनि गोरोन्थियाव बे गिदिर जाथाया बोरै जादोंमोन? बेफोरनि गुबै जाहोनखौ जोबथायाव संदाननानै दिहुनबाय। थांनाय 2 जुनाव उरिष्यानि बालेश्वराव गंथाम रेलगारिनि गेजेराव गिथावनायै सौग्रावनाय जादोंमोन। बे जाथायावनो खमैबो 300 सुबुंफ्रा जिउ गोमायो आरो गोबां रोजा रोजा सुबुंफ्रा जोखोम मोनदोंमोन। बे गिथावनानि जाथायखौ संदाननाय रिपर्टखौ बेखेवना होबाय। बे रिपर्टआ फोरमायनाय बादिब्ला रेलगारिनि सिगनेल सिस्टेमाव जानाय जेंनानि गाहाय जाहोनानो जादों रेलवे बानायफुंग्रा कर्मचारिफोर। रेलवे बानायफुंग्रा कर्मचारिफोरनि थाखायनो गंथाम रेलगारिनि गेजेराव गिथावनायै सौग्रावलायदों आरो 300 सुबुंफ्रा खहा जानांदों। सिगनेल मोनैयाव फेलार जानानै जोबथायाव गंथाम रेलगारिनि गेजेराव सौग्रावनाय जाथाय।